जोंनिया नैबे हालोंसार टांगि बस्थि। मा बेसे बेसे गोलैयो बे? जोंनिया नैबे टांगि बस्थियानो औ गोलैयो अ। ओमफ्राय बे हमस्टेया? हमस्टेया जोंनिया एरिया गसाइ मिलायनानै टांगि बस्थिखौनो जोंनिया बुङो आरो एरियाखौ लाना बुंबाय थायो आरो दा। एमसिएलए सोर? एमसिएलए ओइ जोंनिया माबायानो माबा अ सोमजिनाय। ननाय सेरफां गोलैयोना बियो? अ बेखौनो होनसै। दा बेसेबां गोबाव जाखो बेबायदि दैनि समस्या जानाया? समस्या जानायाथ' जाबाय बिसानो जागोन होनना बुङो माने 15नि माइ बारबासो 10 माबा जानो गोनांमोन, बिनिफ्राय बे जायासै आरो 10 बोसोरबो बारलायलांबाय। ओमफ्राय दा जायखौ जों आरो मा बुंनो बिसानो दों दा माबा खस्थ'यै सोलिना दंबाय थायो आरो दा बे रखमनो। मैदेर हिरि फैया नामा बेयाव? फायो, माजे माजे फायो, फायबाथ' जों फैनो हाया बे रखम आरो। होमबा ओरैनो रानना थानाङो? थानाङो आरो मोखौबो खमाय मथे रानलाङो, दै मोनलोङा मोखौफ्रा बेबायदि आरो। दा नै आरो खानसेबा आरो आलायन जागोन मोखौफ्रा, मोसौ बोरमा मानसि हि सुनाय खांसि बायदि सुनाय, ओमफ्राय आदिबासिफोरा खर' थिखांना फायो, उफाय गैया आरो फायाबानो जाया आरो। गामियाव बरिं गैया नामा? गामियाव दा बरिं बे रखम जाबाबो माने जोंनिया बेखिनि सुबिदाखौ जोंनिया नै खाथिना मोनथ'वाखै, बे रखम असुबिदा आरो बे रखम आरो दा बिसानो जों सोलिना दंबाय थायो आरो मालायनिहाय। बै EM MCLA फ्रा फैया नामा? फायबाबो बिसोर नायना थाङो, नायना थांनानै आरो माब्लाबा फाया। नोंसोर जनायाखै नामा नोंसिनि प्रब्लेमखौ? जनायगासिनो दङ, जनायबाबो आरो खानैसो आरो मा बुङो मा मायो बेखौ जों मिथिया आरो खोनाया, बेखायनो जोंनि जिखिनिखौ माबा गोनांखौ जों बेखिनिखौ खालामना थायो आरो दा। भटआ होबोगासिनो? अ। आरो सरखारखौ मा खावलायगोन नोंनि फारसेनिफ्राय? आंनि बालिथ दा जानांगौ दैनि सुबिदा मोजां जाबोनांगौ, बयनिबो रायजो राजानि थाखाय मोजां जाबोनांगौ। आरो दा नैबे दैमावहा जालिया नैबे जानांगौ, गामिखौ बासायनांगौ, होमबासो जों बेयाव थांना थानाय मोनसे राहाखौ लानो हागोन बेबायदि आरो। भटआथ' होबाय थादों? अ भटआ जों होगासिनो दङ, फिसानो लागासिनो दङ आरो दा। सिगांनिफ्राय होगासिनो? अ सिगांनिफ्राय होगासिनो आरो दा। खिन्थु समस्या समादान जायाखै? जायाखै। अ जों दा नैबेखौ जालिखौ जानानै जों माबा खालामबाय थायो, खिन्थु मावगोन होनना बुङो, मावा जगानि ओमफ्राय बाय खिथियो खदाल मारि फायो, ओमफ्राय खिथिनानै ओमफ्राय जगानि फैसासो दिहुननानै मा खालामो इसोरसो मिथिसै आरो दा जों मोना आरो बेबायदि आरो। खिन्थु दैनि समस्या जोबाखै? दैनि समस्या जोबाखै आरो जोंनिया मालायनो दङ आरो दाबो बे रखमनो। दिनाव खेबेसे रोगानांगौ? जोंनियाथ' जायोनो बे 6 बार 7 बार गाहाम जायो। दिनाव? अ दिनाव मबा 10 बारबो गाहाम जायो बे रखम आरो। बिराद उसुबिदा। बिराद उसुबिदा दा मा खालामनो आरो दानिया खमाय मोनफायबाय आरो जोंनिया मोखौआ फुख्रियाव दै गैया, उफाय गैया, बेयाव फायनानैबो खाथिनिया फायना लोंफायबासो जोंनिया आरो भिथोरनिया मोनलोङा दा। जों लांनानै बे माइरं गुन्दै सुनायफोरखौ जों होनानै बेफोरनो जमा खालामनानै दोननानै बेखौ मोखौनो लोङोबासो बेबायदि आरो दा। दा बरिं लुबैयो गामियाव? अ दा बरिङाव किसुमान खाथियाव थानायफोरा सुबिदाखौ मोनो आरो जोंनिया नैखिनियानो सुबिदाखौनो मोनद्राया आरो दानिया मालायनिद्राय आरो भिथोरनिखिना दा बेबायदि आरो खोथा आरो समस्यानो जोंनि खोथाया आरो।